खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो सोरजिदा क्रिएटिभिटी चेनेलाव बरायनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि माखासे निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे इउटिउब चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो भिडिअखौ जागायनोसै। गिबियावनो दङ उल्थापानियाव गोबां सोद्रोमाफोरा इउपिपिएल दोलोआव हाबदों। नंगौ, आथिखालाव बिसायख'थिनि खाथियाव जेबो दोहौ गैयाब्लाबो गोबां सुबुंफोरखौ गावबा गावनि राजखान्थि दोलोफोरखौ सोलायबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। थारैनो बेबायदिनो मैयाबो उल्थापानि लाबायनपुर प्राइमारिनि सिङाव बायदि बायदि गामिनिफ्राय इउपिपिएल दोलोआव गोबां सोद्रोमाफोरा हाबदों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'जाथावदि बिथां बिजित बसुमतारीया बुंनाय बायदिब्ला बांसिनानो बिपिएफ दोलोनिफ्राय हाबफैदों। लोगोसे कंग्रेस आरो गुबुन गुबुन दोलोनिफ्रायबो सा 50-60सोनि बांसिन इउपिपिएल दोलोनि हाबा मावनाय आरो आदर्शखौ मोजां मोननानै दोलोआव हाबफैदों होनना खौरांगिरिफोरनि गेजेराव बुंथिना होदों मानगोनां बिजित बसुमतारी बिथाङा। मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म बिथाङा गोबां सुबुंफोरनो साथा रानना होदों। मिथिनाय बायदिब्ला दायो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मखौ सरासनस्रा सुबुंफोरनि थाखाय बायदि हाबा मावबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। नंगौ, बेबायदिनो मैयाबो अखा हाबाय थानाय समावनो लामा सामायावनो गोबां सरासनस्रा सुबुंफोरनो गाव गावनि आखाइजोंनो गोबांथार साथा राननानै होनायखौ नुनो मोननाय जादों। मख'जाथावदि बे साथाखौ गुबैयै गोरिब थाखोनि बोराय बुरि सुबुं, फरायसालियाव फरायनाय फरायसाफोर आरो हाथाय बाजाराव साथा गैयालासेनो फैनाय जायखिजाया सुबुंफोरनोनो राननानै होनाय जायो होननानै मिथिनो मोननाय जादों। आदिबासिया एसटि स्टेटासखौ आदित्य खाख्लारि बिथांनिफ्राय बियाखै। आदित्य खाख्लारिया सोर? बेथ' आदिबासि हारिनि जेबो नङा। ना बियो भारतनि गाहाय मन्त्रि नामा? ना आसामनि चिफ मिनिस्टार नामा? जायखौ बियो सोर एसटि मोनगोन सोर एसटि मोना बेखौ बुंथिनो? नंगौ, बाथ्राखौ बुंदों अल आदिबासि फरायसा आफादनि हारिमु नेहाथारि देबिजे तिर्की बिथाङा। आथिखालाव आसामनि आदिबासि हारिनि सुबुंफोरा एसटि बिनानै बायदि बायदि हाबाफारि लाबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। फारसेथिं अल आसाम ट्राइबेल संघआ होबथाबाय थानायखौबो नुनो मोनबाय थानाय जादों, जेराव अल आसाम ट्राइबेल संघनि गाहाय नेहाथारि आदित्य खाख्लारिनि मुङा सिखारबाय थादों। जेराव बेखौ लानानै मैया आदिबासि फरायसा आफादा बुंदों दि आदित्य खाख्लारिया हुसियार जा, नङाब्ला नोंथांनि हेंथायै गोख्रों राहा लानाय जागोन होननाबो गोख्रों रावजों बुंथिनानै होबावो बिथाङा। बिटिआरआव आरोबाव थाबैनो आयेन बेरेखायै हाग्रा सिफायना थानाय सुबुंफोरखौ होखारनाय जागोन। नंगौ, आथिखालाव आसाम सरकारनि बिथोनाव गोबां जायगानिफ्राय आयेन बेरेखायै सरकारि हायाव हाग्रा सिफायना थानाय सुबुंफोरखौ होखारबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। बेबायदिनो बिटिआर ओनसोलावबो आयेन बेरेखा हाग्रा सिफायना थानायखौ होखारबाय थानाय जादों। थारैनो मिथिनाय बायदिब्ला मैया डिएफअ जयन्त ब्रह्म बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों दि थाबैनो बिटिआरनि लुंसुं ब्लक, सरलभाङा ब्लक, लावफानि ब्लक आरो उल्थापानि ब्लक बेफोर जायगायाव थानाय आयेन बेरेखा सुबुंफोरखौ होखारनाय जासिगोन। लोगोसे बेनि थाखाय थोजासे रोखोमनि फर्स आरो थियारि जाखाबाय होननाबो फोरमायथिना होबावदों बिथाङा। मख'जाथावदि बे ओनसोलफोराव गुबैयै गासै 1258सो नखरफोर दं आरो गुबैयै बर', आदिबासि, नेपालि हारिनि सुबुंफोर दं होननाबो फोरमायथिना होबावदों बिथाङा। फारसेथिं बिसोरनो 2 दानसोनि सिगांनो फोरमायहरखानाय जाबायमोनब्लाबो दायो आरोबाव खौरां हरबावनाय जाखाबाय होननाबो फोरमायबावदों। लोगोसे बे ओनसोलाव खाथि खाला जिल्लानिफ्राय फैदों आरो माखासे नागालेण्डनिफ्रायबो दं होननाबो बिथां डिएफअ जयन्त ब्रह्म बिथाङा बुंथिनानै होबावदों खौरांगिरिफोरनि सिगाङाव। शिखा शर्माखौ तेजपुर पुलिसआ हमबाय। मिथिनाय बायदिब्ला दाखालि बावैसो बिजेपिनि सासे आइजो दैदेनगिरि जनाली नाथ बुथारजानायखौ लानानै मोनसे बेले बेजे बाथ्रा समाजारि बिजोंनि गेजेरजों बुंथिना होदोंमोन।
जाय बाथ्राखौ लानानै गोबां सुबुंफोरानो सिखा शर्माखौ हमनो थाखाय दाबि खालामनाय जादोंमोन। लोगोसे दिसपुर थानायावबो एफआइआर होनाय जादोंमोन होनना मिथिदों। बेनि अनगायैबो रायजोआरि आइजो आय'गाबो सानथामनि गेजेरावनो सिखा शर्माखौ हमनांगौ होननानै डिजिपिनो गांसे लाइजामबो हरनाय जादोंमोन। नंगौ, बे लेखायैनो मैया दिसपुर पुलिसआ सिखा शर्माखौ हमनाय जाबाय होननानैबो खौराङाव मिथिनो मोनबावनाय जादों। एसआइ जन्मनि राभानि थैनायखौ लानानै सिबिआइनि नायबिजिरनाया आथिखालाव जोबोद गोख्रैयै सोलिगासिनो थानायखौ नुनो मोन्दों। नंगौ, सिबिआइ लाभलि खाटारियानि दैदेननायाव सोलिनाय एसआइ जन्मनि राभानि थैनायनि जाथायाव दायो सिबिआइआ जोबोद गोख्रोङै हाबा मावबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। मिथिनाय बायदिब्ला मैयाबो सिबिआइ लाभलि खाटारिया बिथाङा जन्मनि राभानि न'आव थांनानै फ्राय 1 घन्टा 30 मिनिटसो नायबिजिरहैनाय जायो होनना मिथिनो मोन्दों। मानोना जन्मनि राभानि बिमाया माखासे गोजौ थाखोनि पुलिसफोरनि हेंथायै थानायाव केस थिसननाय जादोंमोन। मख'जाथावदि दासिमाव सिबिआइआ गोबां बायदिसिना फोरमानबो मोननाय जाबाय होननानै मिथिनो मोन्दों आरो थाबैनो माखासे सुबुंफोरा हमजानो हासिगौ होननाबो खौराङाव मिथिनो मोनबावनाय जादों। रैखाथि हान्जाया जम्मु आरो काश्मीराव 7 उदखारिफोरखौ गावथारनो हादों। मिथिनाय बायदिब्ला मैया जम्मु आरो काश्मीराव भारतारि रौनिया हान्जा आरो बायजोनि उदखारिफोरजों मोनसे जोबोद गोब्राबै गावलायनाय जादोंमोन, जेराव गोबां गावलायनायनि उनाव भारतारि रौनिया हान्जाया गासै 7 बायजोआरि हादोरनि उदखारिफोरखौ गावथारनो हायो होनना मिथिनो मोननाय जादों। नंगौ, बे बाथ्राखौ बुंथिना होदों एडिशनेल डाइरेक्टर जेनेरेल अफ पुलिस अफ काश्मीर मानगोनां बिजय कुमार बिथाङा। बिटिआर सरकारनि हेफाजाबाव बिटिआरनि खौरांगिरिफोरा त्रिपुरा दावबायदों। मिथिनाय बायदिब्ला आथिखालाव बिटिआर सरकारखौ बायदि बिथिंखौ लानानै खामानि मावबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय बायदिनो मैयाबो बिटिआर सरकारनि सुबुं फोनांजाब बिफाननि गाहाय अनसुमा महिलारिनि दैदेननायाव बिटिआर ओनसोलाव थानाय गासै सा 23 खौरांगिरिफोरा त्रिपुरासिम दावबायहैनाय जायो। मख'जाथावदि मैया बिथांमोना त्रिपुरा ट्राइबेल अट'नमास एरिया डिस्ट्रिक्ट काउन्सिलनि मावफुं सोद्रोमा भाबा रन्जन रियां आरो सुहेल देबबर्मा बिथांमोनजों मोनसे सोंनाय फिननाय हाबाफारि लानाय जायो होननानैबो मिथिनो मोनबावनाय जादों। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा बेखिनियानो। नोंथांमोना जुदि खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन आरो इउटुब चेनेलाव गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै लागोन होननानै आसा खालामनाय जाबाय। गोजोन्थों।